लर्ड्स डे होननानै जुदि जों बुङोब्ला माखासे मानसिफोरा एसे कनफिउज जानो हागौ। बेनि थाखाय आं बे बाथ्राखौ एसे रोखायै खालामनानै लाग्रोनो आं हास्थायदों। बोसोरथामसोनि सिगाङावहाय आं मोनसे गिर्जानि ख्रिस्टमासनि आलासिमोन, बर'दिननि आलासिमोन। आरो जाय न'खराव आंखौ दोनदों बे न'खराव सासे गुबुन आलासि दंमोन। बे जाहैबाय सेभेन डे एडभेन्टिस्टनि आलासि दंमोन बे न'खरावहाय। आरो आंजों फ्रि समावहाय रायज्लायनाय समाव बिथाङा आंखौ सोंदोंमोन, नोंथाङा मिथिगौ साबातनि दिना बबे होननानै? ओमफ्राय आं बुंबाय सुनिबार। आरो बिथाङा बुंदोंमोन, बाइबेलनि बायदिब्ला जोङो सुनिबार सानावसो इसोरखौ खुलुमनांगौ, सिबिनांगौ, सुनिबार सानावसो जोङो जिरायनांगौ। बे खोथाखौ आंजों सावरायनो लादोंमोन। बेनिखायनो माखासे मानसिफोरा दिनै कनफिउस जानो हागौ, जों मानो सुनिबाराव नङा? जुदि बाइबेलनि बायदियै सुनिबारासो साबातनि दिनब्ला, इसोरा जिरायनो होनाय, इसोरा खुलुमनो होनाय दिना जुदि सुनिबारासोब्ला जोंलाय मानो बेफोराव खुलुमनो सिबियो? माखासे मानसिफोरनाव गोनो गोथो साननायफोर। आरो गोनो गोथो साननायल' नङा, बे साननायखौ जेब्ला सोनानै होयो माखासे मानसिफोरा बै रोखोमनि फोथायनाय फारसे बारलांनायखौबो जों नुनो मोननाय जादों। मानोना जानो हागौ बेनि सायाव जोंनि मन्दिरफोरावहाय रोखायै मोजाङै फोरोंनाय जायाखै। जायनि थाखाय बाइबेलावथ' नंमारथारगौ। जेब्ला जों नायो जागायजेननायावहाय जों नायो, ओंखारलांनायावहाय जों नायो, आंखौ समा बाइबेल सिरि फराय बुंनो थाखाय खोनाखै। बेनिखायनो आंनि गोसोआव थानायनिफ्राय आं बुंलांनोसै। जेब्ला जोङो जागायजेननाय जि सृष्टिनि खोथा बेवहाय जों नायो, इसोरा गावनि जि सृष्टि, बे सृष्टिखौ देवबाराव जागायजेनदोंमोन। सेथि सान देवबारा जाबाय। जागायजेननानै बियो सुक्रुबाराव फोजोबदों आरो सुनिबाराव जिरायदों। जायखौ इसोरा गोथार खालामनानै मानसिखौबो बियो बे सुनिबार सानावहाय जिरायनो आरो इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय बुंदोंमोन। नाथाय दिनैब्ला जोङो सुनिबाराव नङा, जोङो देवबारावसो इसोरखौ खुलुमनो सिबियो। मानो? निफ्राय जोंहा सोंनाय थागोन, मा जोङो जोंनि थाखाय साबातनि दिना सुनिबारनिफ्राय देवबाराव जाबाय नामा? माखासे मानसिफ्रा बिदिनो साननानै लायो, जों गोदान मुगानि ख्रिस्टियानफोरनि थाखाय बे सुनिबारानो जे साबातनि दिनमोन, बेखौ जोङो सानदेआव जोङो ट्रेन्सफार खालामबाय होननानै। नङा, बे सैथो नङा। साबातनि दिना दिनैबो सुनिबारानो, मानोना सप्तानि जोबथा सान बियो, 7 दिन बियो। नाथाय देवबारा सेथि सान। देवबारखौ जोङो साबातनि दिन होननानै बुङा। जेब्ला जोङो रेभेलेसननि नुजाहोजानायनि एडभाइजारफोराव जों नायो, बेयाव फोरबोनि सान होननानै बाइबेलाव खनसे जों नुनो हानाय जायो। देवबारखौ बुङो फोरबोनि सान, लर्ड्स डे होननानै बुंनायखौ जों नुनो हायो। दा अब्ला जोङो देवबाराव मानो? जोङो जि खालामो, जोंनि मोनसे रोखा क्लियार मोनसे कनसाइन्सनिफ्राय, जोंनि बुजिनायनिफ्राय, जोंनि मिथिनायनिफ्राय जों खालामनांगौ। नङाबा एसेयावनो एसे जोंहा आन्दायनाय, थगायजानाय बेफोर जोंनियाव फैयो आरो। आं मा खालामबाय थादों बेखौ आं गाव मिथिनांगौ। आं मानो बेखौ खालामदों बेखौ आं मिथिनांगौ। दा बिथाङा आंखौ सोंदोंमोन, निसय सानदोंमोन खोमा आं मिथियाखै होननानै। सुनिबारा साबातनि दिन, गोजाम बर'याव इसोरा खुलुमनो थाखाय सिबिनाय दिन, बेखौ आंखौ निसय मिथिया होननानै बिथाङा सानदोंमोन खोमा। आं मिथिगौ आरो आं बेखौबो मिथिगौ, आं मानो सुनिबाराव नङा, आं मानो देवबाराव इसोरखौ खुलुमनो सिबियो। दा देवबारा जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि सिखारफिननायनि दिन। जिसु ख्रिस्ट'आ देवबारावहाय सिखारफिनदोंमोन। दा गोजाम बर'नि जि अर्डार आरो मसिनो होनाय आयेन बायदिब्ला, क्रिएशननि उनावहाय, गासै सृष्टिनि उनावहाय इसोरनि जिरायनाय दिन सुनिबारा, इसोरा जिरायनाय दिन। अबस्से इसोराथ' जिरायलायनांगौ नङा, खारन जिसुआ बुंदों। मानोसो सानो नामा? जिसुआ बुंदोंमोन, मानोसो सानो नामा इसोरा थारैनो स्निथि सानाव जिरायमारदोंमोन होननानै? इसोरा जिरायलायनांगौ। इसोरनि थाखाय जिरायनाया थारैनो इम्परटेन्ट, बेखौ जिसुआसो बुंदों। इसोरा माब्लाबाबो जिरायाखै। इसोरा जुदि जिरायोब्ला गासैनो मा जागोन? सेस जागोन आरो। खारन इसोरनि जि खामानि, बे खामानिया सानफ्रोमबो जेब्लायबो जाबाय थायो। बियो जोंखौ सृष्टिल' खालामनानै लाखियाखै, बियो जोंखौ सृष्टिनि उनाव सानफ्रोमबो फोथांनानै लाखिनायनि खामानि बे इसोरा मावगासिनो थायो। बेवहाय मानसिनि थाखाय जिरायनायनि मोनसे इम्परटेन्स आरो इसोरनि थाखाय मोनसे दिन, बेखौ खुलुमनो, बेखौ सिबिनो
मोनसे दिन जे जों थि खालामनांगौ बेखौ फोरोंनो थाखाय इसोरा बे दिनखौ थि खालामदोंमोन। बे जाबाय सृष्टिनि जोबनायनि उनाव दा जाबाय बे गोजाम मुगानि मोनसे अर्डार। नाथाय जों दिनै बे सुनिबाराव नङा जोङो इसोरखौ देवबाराव खुलुमो। बेनि कारना जाबाय जोंनि ख्रिस्टियान फोथायनायनि जि फाउन्डेसन जि बिथा बे बिथाया जाबाय जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि सायाव। पौला बुङो जिसु ख्रिस्ट'आ जुदि थैनायनिफ्राय सिखांफिनाखैब्ला जोंहा फोथायनांगौबो गैया, खुलुमनांगौबो गैया, सिबिनांगौबो गैया। कारन जोंनि जि फोथायनाय जोंनि जि बिश्वास बे बिश्वासा जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायनि सायाव बिथा खालामनानै जोंनि जि मोनसे देरहानाय जि जिबन बियो होबाय, गोदान जि जिबन होबाय। गोजाम मुगानि जि साबाथ बे जाबाय जि गोजाम क्रिएशन बे क्रिएशननि सायाव जिरायनायनि दिन। गोजाम जि सृष्टि इसोरनि जि सोरजिनाय बे सोरजिनायनि सायाव जिरायनायनि दिन। नाथाय जों जाबाय निउ क्रिएशन ख्रिस्ट'नियाव जों गोदान मोनसे जिबन जों मोनबाय। बे जिबननि थाखाय जोङो मा खालामो बे जाय ख्रिस्ट'आ जोंनो देरहानायखौ होबाय, थैनानै सिखांफिननो हानाय मोनसे जिबननि आखा होबाय। बे आखाजों जोङो बे जाय ख्रिस्ट'आ जोंनि लागै गेदेर खामानि मावनानै गालांबाय बे ख्रिस्ट'खौ खुलुमनाय सिबिनायनि थाखाय जों बेखौ खालामो। बेखौनो जोङो कल'सियावहाय बुंदों। दिनै जोंनि लागै बे मोनसे सिलिंखौ फरायनो जे जोंहा स्पष्ट जायो। कल'सियानि 2 जेब्ला जोङो कल'सिया 2 16-17 आं फरायनो मोनसे खोनासंदों। बिनिखायनो नोंसोरनि जानाय लोंनाय एबा गोथार सानफोर एबा अखाफोर गोरलैनि खर' एबा साबातनि सान फालिनायनि आयेनफोरखौ खानानै दाहोथों। बेफोरो उननि बोथोरफोरनि मोनसे सायखंल', नाथाय नोंथारगौ ख्रिस्ट'आसो। जि गोजाम मुगानि मोनसे खुलुमनायनि जि सिस्टेम बे सिस्टेमखौ मोनसे नमुना बादि मोनसे सायखं बादि, नाथाय रियेला ख्रिस्ट'आसो। बेनिखायनो जाय ख्रिस्ट'आ जोंनि लागै गोदान मोनसे जिबन होबाय, जोंखौ गोदान सृष्टि खालामबाय, रिक्रिएट खालामबाय, निउ क्रिएशन खालामबाय। बे ख्रिस्ट'खौ जों नुनो मोनो सेलाफोरा सप्तानि सेथि सानावसो बिसोरो बे जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमदोंमोन, सिबिदोंमोन। सप्तानि गिबि सानाव सानडे। आरो इन्टारेस्टिंलि जि मण्डलीनि जि स्थापन चार्चनि जि जागायजेननाय बे जागायजेननायाबो इन द डे अफ पेन्टेकस्टनि दिनावहाय जादों बेयो। आरो बे पेन्टेकस्टनि दिनाबो गिर्जानि जि आरम्भ बेबो सानडेआव जागायजेनदों। गिर्जानि जि आरम्भ बे आरम्भआव देवबारावमोन। बेनिखायनो जोङो इसोरखौ मा खालामो जोङो गोजाम अर्डाराव नङा। कारन नैबेबो मोनसे कारन, लजिकेल मोनसे कारनानै बेबो कारन चार्चआ इजराइलनि कन्टिनिउएसन नङा। बेबो मोनसे जों मानो दिनै इसोरखौ सानडेआवसो खुलुमो, सनिबाराव नङा। कारन गिर्जाया मा नङा, गिर्जाया जिहुदिफोरनि जिउस फोथायनायनि मोनसे कन्टिनिउएसन नङा। बेयो जों इजराइलफोर नङा। इजराइलफ्रा मोनसे हारिनिमोन, मोनसे जातिनिमोन। दिनै चार्चआ गासै हारि गासै जातिनि। बेनिखायनो इजराइल आरो चार्च बेनि गेजेराव फाराग दङ। आरो जों माने इसोरखौ देवबाराव खुलुमो सिबियो, बेनि जोंहा मोजां गनायनो हाथाव नाजावनो हाथाव जोंहा कारनफोर दङ। आं बेयाव थाबाय थानो इच्छा खालामाखै। जों बुजियो, बेनि थाखाय आं बिसिबांखिनि एसे बेकग्राउन्ड लर्डस डेनि सायाव बेकग्राउन्डखौ आं बुंनाय जाबाय। नाथाय जोंनि खोथाया जाहैबाय, दिनै जोङो सिन्था खालामनो गोनां खोथाया जाहैबाय बे जोंनि इसोरा 7 दिन होदों। बे 7 दिननि गेजेराव जोंखौ 6 दिनखौ खामानि मावनो अल्ड टेस्टामेन्टआव जेरै बुंदोंमोन बे रोखोमै इसोरनि मोनसे आसा, बे जों जाय इसोरखौ खुलुमनायनि सिबिनायनि थाखाय जोंहा मोनसे सम थायो, जोंहा मोनसे दिन थायो, जेराव जोङो जोंनि गासैनि मावनायफोरखौ, जोंनि गासैनि गावनि खामानिफोरखौ जोङो दोनथ'नानै इसोरनो डेडिकेट खालामनाय, इसोरनो गथायनाय मोनसे जोङो सम, इसोरखौ मान होनो थाखाय जों मोनसे सम, जोंहा मोनसे दिन जोंहा थानो नांगौ। बे जाबाय इसोरनि हास्थायनाय, इसोरनि लुबैनाय। आरो बेबायदिनो जोङो देवबारावहाय मा खालामो, जेरै आर्ली चार्च जागायजेननाय मण्डलीनि बिसांफ्रा जों जेब्ला बाथौनि फोरबो 45-40 जेब्ला जों फरायलांदों बेवहाय जों मोननो हायो ख्रिस्ट'खौ जायफोरा फोथायबाय, ख्रिस्ट'खौ जायफोरा ख्रिस्ट'नि जायफोरा सेरा जाबाय, बिथांमोना माबोरैहाय गोसो गुदुङै जिसुखौ खुलुमनाय सिबिनाय बिथांमोना नांथाबनानै दङमोन। आरो बेबायदिनो जोङो बारग'हरदों बे ट्रेडिसनखौ, इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय बे मोनसे दिनखौहाय बिथांमोननिफ्राय जागायजेननानै दिनै जोङो मोननो हादों। बेबायदिनो जोङो जोंनि जि फोथायनाय जिबन
बे फोथायनायनि सिगाङावहाय जोङो इसोरखौ जोङो खुलुमनो सिबिनो इसोरखौ मान होनो थाखाय जोंनि थाखाय गोबां मावनो गोनां दङ मावनोबो होदों समबो होदों देहाबो होदों उपायफोरबो होदों नाथाय बेनि गेजेरावहाय जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनोबो जों मोनसे समखौ लानो हायो आरो बे जाबाय जों बांसिन ख्रिस्टियानफोरा दिनै बुहुमनि ख्रिस्टियानफोरा देवबारावहाय बे सिखांफिननाय जिसुखौ जोङो खुलुमनो सिबियो सानडेया जोंनि वर्शिप डे सानडेया जोंनि इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि दिन बे हिसाबै जोङो देवबारखौ जोङो पबित्र लाखिनो जेरै गोजाम रादायावहाय साबातनि दिनाव इसोरा गावखौ गोसोखांनो गावखौ खुलुमनो सिबिनो थाखाय आसा खालामदोंमोन गावखौ उन संग्राफोरखौ गावनि फिसाफोरखौ दिनै इसोरनि आसाया बे जों जे देवबारनि समाव बे इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय जोङो लायो नाथाय साननो गोनां बाथ्राया बे जोंनि जि सानडे वर्शिप देवबारनि खुलुमनाय सिबिनाय इसोरखौ मान होनायनि जि दिन बे दिनाव दिनै गोबां जोंनि गिर्जाफोरनि मोनसे इस्यु बियो दिनै गिर्जाफोरनि जोंनि समयसा गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गोबां जोंनि बिमा बिफाफोरा दिनै देवबाराव जों इसोरखौ खुलुमनो नांगौ सिबिनांगौ लर्ड्स डे होनोब्ला फोरबोनि सान होननानै बुङोब्ला बियो फोरबोनि सान होननानै बुङोब्ला बियो फोरबोनि बियो आंनिनो मथ'नो खोथाया खोब सिम्पोल जोङो बेखौ गनायनो हायोब्ला गुरै जानानै फोरबोनि नामनाय लोगो आंनिनो मथ'नो फोरबोनि नामनाय लोगो बेखौ खुलुमनायनि दिन बेखौ मान होनायनि दिन बेनि बोर नाजावनायनि दिन बेफोर देवबार बेनिखायनो आंनि माबा मोनसे बेक्ति खामानि मावनायनि नङा आंनि माबा मोनसे गावनि पार्सनेल माखासे खामानिफोराव बेस्थ थानायनि थाखाय नङा इट शुड बी स्पेशली डेडिकेटेड टु वर्शिप गड बेयो फोरबोखौ मान होनो थाखाय फोरबोखौ खुलुमनो थाखाय बेयो मा दिन्थियो आसलथे जेब्ला जोङो जोंनि जिबनावहाय सप्तायाव 7 दिना 6 दिनखौ गावनि थाखाय मावनानै गावनि थाखाय बेस्थ थानानै सानसे जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय जों समनि बे मान दिन्थियो जोङो जे इसोरा सम होदों जोङो जि दिनफोरखौ होदों बे दिनफोरखौ मोननायखाय बे समफोरखौ मोननायखाय जों जे ग्रेटय्य बेवहायनो खुलुमनाया worship is an expression of our gratefulness आसलथे जोंनि देवबाराव इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों जों मा बुंनाय जायो फोरबो मोनसे आंनो 7 दिन होदों मावनो जानो गाननो जोमनो आंनि गावनि बेबस्थानि थाखाय आंनि गावनि मोदोमनि थाखाय संसारनि थाखाय आङो बहुद ग्रेटफुल आं ग्रेटय्य बेनिखायनो आं मा खालामो बे सानसेखौ नोंनो डेडिकेट खालामनानै बे मोनसे समखौ होनानै आं नोंखौ मानियो आं नोंखौ खुलुमो आं नोंखौ सिबियो बेखौ बुंनाय जायो आसलथे जेब्ला जों इसोरखौ खुलुमनो थाखाय सिबिनो थाखाय जों जेब्ला देवबाराव जोङो लोगोसेयै इसोरखौ खुलुमनो सिबियो अब्लाना नोंसे ग्रेटफुल इसोरा जे समखौ होदों इसोरा जे दिनखौ होदों बे दिनखौ मोननानै इसोरा होआब्ला जों मिनिटखौसो थांनानै थानो हायाखै 7 दिनखौथ' दोन 24 घन्टाखौथ' दोन नोङो 1 मिनिट इसोरनि इच्छा नङाब्ला नों थांनानै थानो हाया जों बेखौ बयबो मिथिगौ आं जेबो समाव मोजाङै दङ बे इसोरनि अननायनिफ्राय बेनिखायनो जि समफोरखौ होदों आंनो मावनानै जानो इसोरा खोब जेनेरेस आसलथे इसोरा खोब जेनेरेस बेयो जोङो 6 दिन होनानै गाव सानसेल' जोंनिफ्राय बेखौ मान होनो खुलुमनो सिबिनो ओरैनो एसे गोब्राब जागौमोन खोमा 6 दिनाव नोंसोर आंखौ खुलुमनांगोन सिबिनांगोन सानफ्रोमबो सानसेल' नोंसोर गावनि थाखाय गावनि न'खरनि थाखाय गावनि जिबननि थाखाय मावनो मोनगोन होननानै बुंबाय मानिनाया एसे गोब्राब जानो हागौमोन कारन सानसेल' मावनानै जोंनि थाखाय माबोरै थानो इसोराथ' बेबायदि खालामाखै जोंखौ इसोरा जोंनो 7 दिन होननानै सानसे गावखौ खुलुमनो सिबिनो बिनि दिन हिसाबै बे दिनखौ मान होनो थाखाय इसोरा जोंनिफ्राय नागिरदों आरो बेखौबो हायाब्ला जोंखौ मा बुङो जायफोरनो इसोरा 7 दिन होदों 7 दिननि गेजेराव सानसेबो जुदि बेखौ मान होनो बेखौ खुलुमनो बेखौ सिबिनो जुदि जों सम होनो हायाब्ला जों जे बेसेबां अग्रेटय्य बेसेबां आनग्रेटफुल बेखौ बियो दिन्थिनाय जायानो जेसेबां होब्लाबो जों जे ग्रेटय्य नङा जों जे ग्रेटफुल नङा बेखौ बुंनाय जायानो बेनिखायनो जायफ्रा देवबाराव फोरबोनि दिन होननानै बेखौ मान होनायनि दिन होननानै बेखौ खुलुमनायनि दिन होननानै बेखौ थख' खालामनानै लाखिनो हायाखै नोंथाङा जे ग्रेटफुल नङा 7 दिन होनब्लाबो सानसे इसोरनो होफैनो हायै गोसो एसेबो जे ग्रेटय्य नङा बेयो बेखौ बुंनाय जायो बेयो बेखौ दिन्थियो इसोरा
इसोरानो जेसेबांबाबो नोंनो थोआ unsatisfied असन्तुष्ट बेखौ बुंनाय जायो इसोरा नोंनो जेसेबां सम होदों जेसेबां दिन होदों नोंनो जेसेबां बोसोर होदों अब्लाबो नों सन्तुष्ट नङा इसोरनि अननायाव नों खुसि नङा बेखौ बुंनाय जायो आसलथे बेनिखायनो देवबाराव गिर्जायाव थांना फैनाया बेयावनो जोबा देवबाराव इसोरखौ खुलुमनो सिबिनो रोङा फैनायाव बेयावनो जोबा बेनि गेजेरजों मा बुंनाय जादों जाय इसोरा नोंनो 7 दिन होदों सानसेयाव 24 घन्टा होदों 365 days होदों बे इसोरनि नोंनो होनाय समफोरखौ लानानै नोंनो होनाय दिनफोरखौ लानानै नोङो माब्लाबा थुनाय गैया नों सन्तुष्ट नङा जाय इसोरा बे समफोरखौ होदों बे इसोरखौ नोङो सन्तुष्ट खालामनो बे इसोरखौ खुलुमनो सिबिनो नोंहा जुदि समानो गैयाब्ला आं सानो इसोरा बेजार मोनो इसोराखौ खुलुमनो आं माब्ला नों आं 1 मिनिट थांनानै थानो हाया आं होदों अब्लाबो सानसे जोङो दान होनायनि खोथायाव बुजियो जों दान होयो इसोरा होदों समनि खोथायावबो इसोरा होदों दाननि खोथायावल' नङा जोंनो होनाय धोन सम्पतिखौ इसोरनो होनानै मान होनायनि खोथा जोङो सावरायो जों बुजियो नाथाय समनि खोथायावबो बुंदों जों जे सानसे बेनि थाखाय सानसे बे इसोरखौ मान होनो थाखाय सानसे बे इसोरखौ खुलुमनो थाखाय सिबिनो थाखाय जोङो सम नांगौ इसोरनि लुबैनाय दा जों माबोरै सानगोन बे बाथ्राखौ माबोरै जोङो एसे सिन्था खालामो सिन्था खालामनो खालामा जोंनि मन्दिरनि दैदेनगिरिफोरा खालामो दसे गोबां रायज्लायो जोंजों जोंनि गेजेरावनो नङा बेयो गासै जों बर' ख्रिस्टियानफोरनि गेजेराव आं दाख्लैसो माबायाव दंमोन गसाइगावआव दंमोन प्रथम सप्तायाव इयुथफोरनि कनफारेन्स जादोंमोन आरो बेवहाय लरेन्स इस्लारि दंमोन आरो बे माबा उइलियाम बिथाङा दंमोन बिथांमोना जेब्ला एड्रेस खालामदों कंग्रेगेसनखौ बिथांमोना बुंनाय बाथ्राया मा जादों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा मा जादों जोंनि मानसिफोरा बेयावबो खम बैयावबो खम इसेबां इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव मानो गोसो गैयै जालांदों बिथांमोना बुंनाय बाथ्राया ओमफ्राय आंबो नारनानै हरदोंमोन खोथाखौ निसय सारा मोनथिगोन जिहेतु बेयावनो खामानि मावनाय मानसि मा जादों आसलथे जोंनि गेजेराव जों साननो साना जों सिन्था खालामनो खालामा मन्दिरनि दैदेनगिरिफ्रा सिन्था खालामनो खालामा मा जादों मानो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव गोसो गैयै जालांदों मानो मानसिफ्रा इसोरनो गय होनो हायै जालांदों बेखौ जों सिन्था खालामनो खालामा सिन्था खालामाब्ला बेफोर माबोरै सुस्रां जागोन बेफोर माबोरै फोसाब जागोन निसय बे रायज्लायनानै दोनलांनो हानाय बेबायदि बिसय नंबावलिया आरो जोङो सिन्था खालामनानै जोङो खामानि मावनांगौ मोनसे सम सफैबाय खारन जोंनि मानसिफोरा मा जादों नालाय इसोरनि नाम बुंना गोसो गैयै अबसे बाइबेला बुंदों 2 तिमथिनि 3 जों फरायो जोबनाय मुगानि मानसिफोरनि मोनसे सिना मा जागोन मोनसे नेरसोना मा जागोन बिसोर संसारनि नाम बेयाव बारसोमग्रा संसारनि नाम बुंब्ला गासैखौबो खालामनो हाग्रा नाथाय इसोरनि नाम बुंब्ला बेयाव गोसो गैयै इसोरनि नाम बुंब्ला बेयाव सम होनो हायो इसोरनि नाम बुंब्ला बेयाव गोसो होनो हायो मानसिफोरा स्पिरिचुवेलिटी मानसिफोरा इसोरनि धोरोमनि नाम बुंब्ला बेयाव गोसो गैयै जालांगोन होननानै बुंदों गावनि मोदोमनि होननानै बुङोब्ला गावनि मुलाम्फानि होननानै बुङोब्ला जेखौबो खालामनो हानाय जेखौबो मावनो हानाय जोबनाय मुगानि मानसिफोरनि मोनसे सिना बे जागोन खिन्थु जोंखौ बेबायदि जाथों होननानै बेयाव लिरनानै दोनाखै जों जे साबधान जायो जों जे बेयाव गोग्लैया बे बिसयाव जों जे गोग्लैया गोबां गुबुनफ्रा दिनै इसोरखौ खुलुमनायाव सिबिनायाव गोसो गैयै जालांदोंब्लाबो जों जे इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जोङो थिगैनो थायो बेनि थाखाय जोङो साबधान बायदि बायदिसो जोङो बेवहाय लिरनानै दोनदों बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' फोथायारि नोंथांमोन स्पेसियेलि मण्डलिनि दैदेनगिरिफोर जोंहा सिन्था खालामनांगौ सम सफैबाय 600 जन दङनो 150 जन मानसिफ्रा एटेन्ड जानानै इसोरखौ खुलुमो सिबियो बेजोंनो सन्तुष्ट जानानै जों दङ 500 जन दङनो 200 जन मानसिफ्रा इसोरखौ खुलुमदों सिबिदों बेयावनो जों सन्तुष्ट जानानै दङ जों खामानि मावाखै आसलथे जों सिन्था खालामनांगोन आरो जों साननांगोन जोंहा मा जादों मानो बेबायदि जादों प्रथम खोथाया जाहैबाय मानो बेबायदि जादों आं खोन्थानि प्रथम खोथाया जाहैबाय नैबे आं दाख्लै आंनि शुक्रबारनि माबायावहाय सेसनावहाय आं बे खोथाखौ बुंदोंमोन फिसा साधारन मोनसे एग्जाम्पल हिसाबै आं बुंनो दहाय जोंहा सासे मिनिस्टार दंमोन सासे इएम दंमोन
बिथांमोना जोंनो लागै माखासे गोजोनथाव खोथा बुंबाय रावबो थोननो गोनां जायाखै बिथांमोन बुंनाय लोगो लोगोनो रावनिबो अर्डाराव नङा रावनिबो कमान्डआव नङा बिथांमोना जोंनि थाखाय मोजां खोथा बुंनाय लोगो लोगोनो जों गाव मोजां मोननानै जों बयबो आखाइ खबनो रोंदों इसोरा मानसिखौ बे केपासिटिजों सोरजिदों मोजांखौ गावनो मोजां होननानै मिथिनाय गाज्रिखौ गावनो गाज्रि होननानै मिथिनाय बाख्नायथावखौ गावनो बाख्नायथाव होननानै मिथिनाय मोजां मोनथावखौ गावनो मोजां मोनथाव होननानै मिथिनो हानाय बुजिनो हानाय बे केपासिटि बे बोलोखौ इसोरा जोंनो गावनो जोंनो होनानै जोंखौ दादों जोंखौ सोरजिदों बेनिखाय बे मोनसे नेचुरेल रेसपन्स माबा मोनसे मोजां जुदि आं नुयोब्ला बेखौ आं गावनि गोसोनिफ्राय बे मोजां मोननाया मा जायो सोमजिखाङो माबा मोनसे बाख्नायथावखौ नुयोब्ला आंखौ रावबो बुंनो गोनां जाया बे बाख्नायनो लुबैनाया आं गावनिफ्राय गोसो सिंनिफ्राय बे गावनो गाव जाखाङो इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बेबायदि नेचुरेलि गावनो गाव बियो जाखांनो नांगौ आरो जुदि बियो सोरनिबा कामान्डनिफ्राय जादोंब्ला सोरनिबा नारसिननायनिफ्राय जादोंब्ला सोरनिबा थोननायनिफ्राय जादोंब्ला बेयो मा नङा बे जेनिउनबो नंखाया आखाइ खबनो थोनजानानैसो खबनो गोनां जादोंब्ला बेयो जेनिउन नङा सोरनिबा कामान्ड खालामनायाव नोङो मावनो गोनां जादोंब्ला बेयो नोंनि गोसो सिंनिफ्राय फैयाखैबो जानो हागौ जिखौ इसोरा मा खालामा सापर्ट खालामा जिखौ इसोरा नाजावो इसोरखौ खुलुमनो लुबैनाय सिबिनो लुबैनाय इसोरखौ बाख्नायनाया गावनो गाव नेचुरेलि गोसो सिंनिफ्राय गावनो गाव फैनांगौसो नाथाय जोंनि दिनैनि खुलुमनाय सिबिनायाथ' मेकानिजम बैथिंनि आखाइ खबाखै बैथिंनि आखाइ खबथानिफ्राय आखाइखौ वर्शिप लिडार कामान्ड बिसोरो आखाइ दे खालाम कामान्डि बेबा खालामनो लुबैदोंमोन ना लुबैयाखैमोन गोसोबा दंमोन ना गैयामोन दा आंथ' खामानि होबाय थाबायना उपाय गैया खालामनो गोनां जाबाय बे नंगुबैखौ जोङो जहरनि बाइबेला 24-25 सिरियाव बुंदों जोंनि इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया मा जानांगौनो जिउजों आरो नंगौजों बेयो सोरनिबा कामान्डनिफ्राय फैनाङा सोरजोंबा थोनजानायनिफ्राय सोरजोंबा अर्डार होजानायनिफ्राय फैनाङा जेब्ला जों इसोरनि खाथियाव फैयो अब्ला बेयो गावनो गाव माब्ला जागोन बियो आं समायजाबसो होनबाय थादों मानो जायाखै बियो माब्ला जागोन बियो नों जेब्ला इसोरनि प्रति नोंहा गियान इसोरनि प्रति नोंहा मिथिनाय बिनि फारसे नोंहा नलेज जागोन इसोरा सोर इसोरा मा बियो मा मावखो बेखौ नों मिथिगोन अब्लाना इसोरखौ मिथियोब्ला बिनि अननायखौ मिथियोब्ला बियो बेसेबां गेदेर बेखौ मिथियोब्ला बियो बेसेबां बोलोग्रा बेखौ मिथियोब्ला बियो बेसेबां आंखौ बेखौ मिथियोब्ला बिनि जि समायना बिनि जि महिमा बेखौ मिथियोब्ला इसोरखौ खुलुमनो लुबैनाय सिबिनो लुबैनाया गोसो सिंनिफ्राय गावनो गाव फैयो नोंखौ रावबो थोननो गोनां जाया गावनो गाव नोङो बाख्नायखौ बाख्नायनो लुबैयो मान होजाथावखौ मान होनो लुबैयो गावनो गाव इसोरानो जोंखौ बेबायदि सोरजिखादों बेनिखायनो जोंनि गावनि गोसो सिंनिफ्रायनो इसोरखौ मान होनो लुबैनाय इसोरखौ बाख्नायनो लुबैनाय इसोरखौ खुलुमनो लुबैनाया बेयो गावनो गाव नेचुरेल मोनसे रेसपन्स हिसाबै इसोरा एसेबां गेदेर बेखौ बाख्नायनो इसोरा एसेबां बेखौ बाख्नायनो लुबैनाया गोसो सिंनिफ्राय गावनो गावनि फैनांगौ नाथाय दिनै जायाखै जायैनि कारना जाबाय जोंनि गिर्जाफोराव इसोरनि गुनफोरनि सोमोन्दै इसोरनि अननायफोरनि सोमोन्दै इसोरनि मावनायफोरनि सोमोन्दै बुंनाय फोरोंनायफोरा खोब खम जालांबाय गैया जोंनि गेजेराव नों इसोरखौ मिथिहोनांगौ इसोरा मानो गले गले इजराइल आरो बिमा बिफाफोरखौ बुंनो मोनबाय थायोब्ला नोंसोरनि न'खराव इसोरनि खामानिफोरखौ सावराय इसोरा मा मावो बेखौ नोंसोरनि न'खरफोराव सावराय मानो बुंनायमोन इसोर जेन नेचुरेलि इसोरनि मावनायफोरखौ रायज्लायबाय थायोब्ला इसोरनि गुनफोरखौ रायज्लायबाय थायोब्ला बिनि बोलोफोरखौ रायज्लायबाय थायोब्ला बिनि अननायफोरखौ रायज्लायबाय थायोब्ला गावनो गाव गथ'फोरनिफ्राय इसोरनि प्रति मोनसे अनुमाना फैयो इसोरखौ माननो लुबैनाया फैयो इसोरखौ खुलुमनो लुबैनाया फैयो बिनि सिगाङाव गुरै जानो लुबैनाया फैयो बिनि थाखाय इसोरा बुंदोंमोन दिनै जोंनि गिर्जाफोरावहाय सम गैला इसोरनि बाथ्रा रायज्लायनो सम गैला इसोरा सोर बेखौ गथ'फोरनो फोरोंनो फोथायारिफोरनो फोरोंनो सम गैला आरो जेसेबांखिनि जों बेबायदि खालामबाय थागोन इसेबां समसिम जोंनि गेजेराव नंगुबैयै इसोरखौ मान होनो लुबैनाय इसोरखौ खुलुमनो लुबैनाय इसोरखौ सिबिनो लुबैनाया जोंनि गोसोनिफ्राय फैनाय नङा नों मिथिथारनांगोन जिसुआ सोंनायखौ मिथिगौ ना
गावनि सेराफोरखौ सोंदोंमोन नोंसोर आंखौ सोर होननानै सानो? Who do you think that I am? बे नलेजआ ख्रिस्टियान खुलुमनाय सिबिनाय बियो गासै गुबुन फोथायनायनि खुलुमनाय सिबिनायनिफ्राय आलादा। ख्रिस्टियान खुलुमनाय सिबिनाय ख्रिस्टियान फोथायनाया गासै गुबुन फोथायनाय गासै गुबुन खुलुमनाय सिबिनायनिफ्राय आलादा। बिसोरनिया गुबुनफोरनिया ओरैबो जानो हागौ नोंनि मामा बाबाया बेखौ खालामदोंमोन नों दिनै बेखौ खालामनांगौ, नोंनि आजै आजौआ बेखौ खालामदोंमोन बेवहाय नों खालामनांगौ। Without any knowledge, जेबो बिनि फारसे जेबो गियान गैयाजासे बिनि फारसे जेबो मिथियालासे नोंनि नोमा नोंथाया खालामदोंमोन ओमफ्राय नों बेखौ कन्टिनिउ खालामनांगौ, नों गारनो मोना। खिन्थु ख्रिस्टियान जे फोथायनाय ख्रिस्टियान जे खुलुमनाय सिबिनाय बियो बे रोखोमनि नङा। ख्रिस्टियान खुलुमनाय सिबिनाया full consciousness आबुङै बेनि सोमोन्दै मिथिनानै जिसुआ बुंदोंमोन आंखौ सोर होननानै सानो, खारन बेयो बहुत इम्पर्टेन्ट। आंखौ नोंसोर सोर होननानै सानो, आंखौ नोंसोर सोरखौ होननानै बुङो, बेयो बहुत इम्पर्टेन्ट। जिसुखौ मिथिनाय, पार्सनेलि जिसुखौ मिथिनाय। जेब्ला नोङो जिसुखौ मिथिगोन, बिनि खामानिफोरखौ मिथिगोन, बिनि अननायफोरखौ मिथिगोन, नोंनि गोसोआव बिनि प्रति हनुमान फैयो। बेखौ खुलुमनो लुबैनाया फैयो, बेखौ मान होनो लुबैनाया फैयो, बेखौ अनफिननो लुबैनाया फैयो। बे नेचुरेल मोनसे रेसपन्स। आरो जेब्ला जोंनि गथ'फोरा इसोरखौ मिथिनाय नङा, जोंनि गिर्जानि मानसिफोरा इसोरखौ मिथिनाय नङा, इसोरनि प्रति गियान थानाय नङा, इसोरखौ खुलुमनो लुबैनाय नङा, इसोरखौ सिबिनाय लुबैनाय नङा, मा देवबार मा मंगलबार जेबो दिन थानाय नङा बिसोर। आरो जोंनि बेहाय बुंनायसायाखै खालामनाय बेथा इसोरनि बाथ्रा फोरोंनांगौ समाव, इसोरनि आखल आखुनि बाथ्रा सावरायनांगौ समाव, इसोरनि खामानिफोरखौ सावरायनांगौ समाव मोसानाय बेथा अब्ला नों जागोन। गोलाव गोलाव जानानै होनाय बेथा अब्ला नों जागोन। खालामनाय बेथा इसोरनि प्रति हनुमानखौ इसोरनि आखल आखुखौ मा इसिबां हनुमान होजाथाव, मा इसिबां मान होजाथाव बियो इसोरनि आखल आखुआसो बेखौ दिन्थिगोन। आरो बेखौ जों फोरोंनो नांगोन, जोंनि गेजेरफ्रावहाय जों फोरोंनो नांगोन। बे मोनसे कारन। बेनिखायनो जुदि मानसिफोरा नंगौ गोसोजों सैथो गोसोजों इसोरखौ खुलुमनांगौ सिबिनांगौब्ला बिसोरनो इसोरनि प्रति गियान आबुं गियान नांगोन। अब्लाना बिसोरनि फारसे जे रेफारेन्स पौला मा बुंनाय I want to know him more। आं ख्रिस्ट'खौ मोनथिनो लुबैयो होननानै मानो बुंनाय? बेनि थाखायनो जेसेबां जों बांसिन मिथिगोन बिनि अननाय, बिनि बोलो, बिनि खामानिफोरनि प्रति बांसिन बिनि सायाव जोंनि हनुमान, बिनि सायाव जोंनि जे रेफारेन्स बे रेफारेन्सआ बांलांगोन। बेनिखायनो जोंहा जोंनि गेजेरफोरावहाय बे बाथ्राफोराव जोंहा साबधान जानांगौ दङ। जोंनि गेजेरफोरावहाय जों मा खालामदों? ओरैनो मानसिफोरा इसोरखौ खुलुमनो रोङै, सिबिनो रोङै जालाङाखै। खारन जेखौ मिथिया बेखौ माबोरै खुलुमनो रोङो, जेखौ मिथिया बेखौ माबोरै मान होनो रोङो, जेनि फारसे नोंहा जेबो गियानानो गैया बेखौ माबोरै नोङो सनमान खालामनो? खुलुमनांगौब्ला सिबिनांगौब्ला नोंनि गोसोआव बे व्यक्तिनि थाखाय मोनसे गोसो सिंनिफ्राय नंगुबैखौ हनुमान ओंखारनांगौब्ला बे व्यक्तिनि खामानि, बे व्यक्तिनि आखल आखु बिनि फारसे नोंहा प्रपार नोंहा मोनसे गियान थानांगोन। जे बुस्थुआ जोंनि गेजेरफोरावहाय दिनै बेनि आंखाल जानानै दङ। मानो फैयाखै बर'आव मानो गेजेर नङा, मानो गेजेर हाबा जों सावरायलायबाय थादों? रियेल इस्युआ बे गेजेरफोराव फोरोंफैयो बे इसोरनि आखल आखुफोरनि बेनि जि एट्रिबिउट्सफोर, इसोरा जेसेबां गोथार, इसोरा जेसेबां गेदेर, इसोरा जेरावबो थानो हाग्रा, बेजों रुजुथाव रावबो गैया। बे गासैनिबो सायाव, बे गासैखौबो सोरजिबाय, बे गासैखौबो अनो। बेयो जोंखौ अननानै मा खालामखो, मा मावखो? बे बाथ्राफोरखौ जोङो जोंनि गेजेराव जेब्ला सावरायलायबाय थागोन, इसोरनि अननाय, इसोरनि खामानि, बिनि गुनागुनफोरखौ जेब्ला जोङो सावरायलायबाय थागोन, मानसिफोरनि गोसोआव इसोरनि प्रति हनुमाना बांगोन। आरो बेखौ खुलुमनो लुबैनाय, बेखौ सिबिनो लुबैनाया फैगोन। बियो सिबिनायनि गेजेरजों जाया, बियो रायनायनि गेजेरजों जाया, सोरखौबा लाजि फोरोंनायनि गेजेरजों जाया। जोङो इसोरनि मोनसे प्रपार जि गियान जोंनि मानसिफोरनो जोङो सोनानै होनो हानांगोन। सेकेन्ड, मानो थाखाय जोङो देवबारखौ गोथार होननानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय फोरबोनि दिन होननानै बेखौ जों मानो मान होनो हायाखै, मानो जों सम होनो हायाखै? बेनि सेकेन्ड कारना जाबाय जोङो जेब्ला बेवहाय नायो मार्थाबो बुंनाय बाथ्रा जोङो गोसोखांनो हायो। लुक 10 अध्यायाव आं फरायनो
लुक 10:9 एक्चुअली जार 42 खौ आं फरायबाय फोरबोआ मार्थाखौ बुंफिनबाय मार्था मार्था नोङो गोबां मुवाफोरनि थाखाय साननानै जिंगासिनो नाथाय गोनांथार बाथ्राया मोनसेल' मरियमा साबसिन बाहागोखौ सायख'बाय बे बिनिफ्राय लांजाथारनाय नङा मार्थाया जिसुखौ न'आव हांख्रायनानै लिंना लाबोदोंमोन नाथाय बिहा जिसुनो सम होनो समानो गैयामोन बियो न'नि गोबांथार मावनो गोनां खामानिफोराव बेस्थ थाफैबाय आरो बे समाव बियो गोबां खामानिफोरखौ लानानै बियो जिंगासिबाय जि मावनो गोनां खामानिफोर आलासिफोर जाहोनांगौ लोंहोनांगौ बेनि खामानिफोर बेखौ लानानै बियो सिन्था जानानै जिसुनि खाथियाव जिरायनो जिसुनो सम होनो गैयै बिहा जाबाय आरो बियो बिब'खौबो हेफाजाब मोननो बियो खावलायदोंमोन बे समाव मार्थाखौ जिसुआ मार्था मार्था नोङो संसारनि गोबां बाथ्राफोरखौ लानानै सिन्था खालामदों बेनि थाखाय नोङो बेबायदि जादों आंनि खाथियाव जिरायनो सम गैयै आंनि बाथ्राफोरखौ खोनासंनो सम गैयै नोङो जादों नाथाय मेरिया मरियमा साबसिनखौ सायख'बाय मार्थाखौ बुंनायमोन जिसुआ जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै संसारनि बाथ्राखौ लानानै संसारनि मोदोमनिखौ लानानै गोबां जिंगासिनाय दङ जि जिंगासिनाया जोंखौ इसोरनि खाथि खालामाखै आरो बेफोर जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामलांगासिनो दङ जोंनि सिन्ताफोरा संसारनि फरायनाय थाखा फैसा जानाय लोंनाय न' बां गारि घोड़ा बायदि मोदोमनि संसाराव मोदोमनिखौ लानानै जोंनि जि सिन्ता संसारनि मावनांगौखौ लानानै जि सिन्ता न'खरनि मावनांगौखौ लानानै जि सिन्ता बे सिन्ताया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामलांदों बे बाथ्राखौ बेवहाय जोङो मोननो हायो बेनिखायनो जोंहा जिसुनि खाथियाव फैनो बेखौ खुलुमनो बेखौ सिबिनो बेखौ मान होनो जोंहा सम गैया जानांगौ कल'सिया 3:2 बुंदों नोंसोर संसारनिखौल' गोसो होनो नाङा सोरगोनि बाथ्राफोराव गोसो हो नोंसोर मोदोमनि बाथ्राफोरावल' गोसो होआलासे नोंसोर सोरगोनि बाथ्राफोराव गोसो हो माब्लाबा जेब्ला मानसिफोरजों रायज्लायो मानसिफोरा ओरैनो बुङो आरो आंहा जिबननि थाखाय बहुद सिन्ता दङ बे होनना बुङो आंहा जिबननि थाखाय बहुद सिन्ता दङ बे होननानै मा होननानै सोंबाला सिन्ताया मानो जिबननिया थिगखौनो बुङो आंहा जिबननि थाखाय बहुद सिन्ता दङ ओमफ्राय सिन्ताया मा होननानै बुङोब्ला गथ'फोर फरायनायनि जानाय लोंनायनि गाननाय जोमनायनि बे जिबननि सिन्तानि बहुद जिबननि सिन्ता दङ बे जिबननि सिन्ताखौ सोंदों मा होननानै फरायनायनि जानायनि लोंनायनि गाननायनि जोमनायनि हौवानि हिन्जावनि बे जिबननि सिन्ता जायो बेलाय जिबननि मा मोदोमनि जिबननियाथ' बिसोर दाबायदियाव आङो थैयोब्ला मा जागोन जिबननियाथ' बिसोर आंहा इसोरजों थि सोमोन्दो दंना गैया आं इसोरखौ मिथिबायना मिथियाखै दाबायदियाव आं थैनानै थाङोब्ला सोरगोआव थांगोन ना नरकआव थांगोन अबयस्से दानिया बुंनांगौ संगिसेयैनो सोरगोआवबो मानसि थैबानो बुंना हरसिगोन माथो गिदिर गिदिर मानसिफोराबो बिथांनि जिबना सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै होननानै जों दिनै बुंहरबानो थाहैनो साननानै जागोन बुङानो जोंहा गिदिर गिदिर पलिटिसियानफोराबो गिदिर मानसि थैनो थांना बुङो बिथांनि आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाहैथोंसै बिसोर बुंना हरबानो जों बुंना हरबानो गासिबो जों बुजानाय सोरगोआव थाहैनो मोननाय बाथ' जायहा खुनु इसोरनि प्रति सिन्तायानो गैया संसाराव थानाय समाव इसोरजों जेबो कानेक्सन गैया जेबो सोमोन्दो गैया जिसुआ मा बुङोब्ला आं नोंखौ माब्लाबाबो सिनायफेराखै जों बुंना हरबा मोननायबो जानोसै लिरथिबो दानिया नै वाट्सएपआव लिरथियो फेसबुकआव लिरो लोगो थैबा रेस्ट इन पिस होननानै शान्ति आलो गोजोन थाहैथोंसै होननानै जायफोरा बाइबेलखौ फोथायो इसोरखौ फोथायो जों मिथिगौ जिसुआ बिसोरखौसो सिनायोमोन जायहा दिनै गोथाङै थानाय समाव इसोरजों मोनसे गोथों आरो गोख्रों सोमोन्दो दङ बिसोरखौसो बियो सिनायोमोन जायहा संसाराव थानाय समाव जिसुखौ सिनायाखै फोथायाखै एक्न'लेजखौनो खालामाखै बे जिबननि थाखाय इसोरनि सिगाङाव जिखुनु दैथयग'आनो होना बिसोरखौ जिसुआ बुङो आं नोंसोरखौ माब्लाबाबो सिनायफेराखै माब्ला सिनायो जों रिलेशनशिपनि सिङावसो जों सिनायलायो सोमोन्दोनि सिङावसो जिसुआ बुङाखैमोन दालाया जेरै बिफांजों नांथाबनानै थानायनि गेजेरजों गोथाङै थायो
जोंनि सोमोन्दोखौ बे रोखोमै जानो बुङाखैमोन। जिसुआ गावनि सैलोआव गावसोरखौ थांफिनसिगोननि सिगां गावनि सेलाफोरा माबोरै बेजों गोख्रों आरो गोथौ सोमोन्दो मेनटेन खालामनांगौ, बे सोमोन्दोआ बेसेबां इम्परटेन्ट बेखौ फोरोंनो थाखाय बे हादारन मोनसे एग्जाम्पलजों, बिफां आरो दालाइनि मोनसे उदाहरनजों जिसुआ फोरोंनो नागिरनायनि। बेयाव बियो साइन्सनि क्लास लायाखै, बिफां लाइफांनि। सहरनि 15 आयदायाव बिफां आरो बिनि दालाइनि सोमोन्दै जों मिथिदोंना जिसुआ बुंनाय नङा। बेयाव बियो साइन्स क्लास लायाखैमोन बिफां लाइफांनि सोमोन्दै। बियो बेयाव माखासे फोरोंनो नागिरनाय गावआ जे बिफां गुदि आरो जों जे दालाइफोर आरो बेजों कानेक्टेड जानानै थानाया, बेजों सोमोन्दोआव थानाया बेसेबां इम्परटेन्ट बेनि बाथ्रासो बियो फोरोंनो नागिरनाय। जेरै गाव हारसिङै थांनानै थानो हाया, गाव हारसिङै फिथाइ थायनो हाया, गावजों नङाब्ला जों जेबो मावनो हाया, बेखौसो बुंनाय जिसुआ। जों जे बेजों गोख्रों आरो गोथौ मोनसे सोमोन्दोखौ जों मेनटेन खालामो। वर्शिपआ जाहैबाय नोंनि जिसुजों थानाय सोमोन्दोखौ बियो एक्सप्रेस खालामो। नोंनि देवबाराव इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया नोंहा इसोरजों थारैनो मा सोमोन्दो दङ बेखौ बुङो। बे सोमोन्दोखौ लानानै नोंहा बेसे रंजानाय दङ बेखौ बियो बुङो। सोरबाया गेजेराव थाङाखैब्ला इसोरखौ खुलुमनो सिबिनो मोनसे हुमै होनो हायाखैब्ला बियो बुङो नोंहा बे सोमोन्दोआव खुनु इन्टारेस्ट गैया, बे सोमोन्दोआ नोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा, बेखौ बुंनाय जायो। जेब्ला जोङो इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय सम होनो हायाखै, जोंहा सम गैया जालांगोन, बियो बेखौ दिन्थियो नोंहा जे बे सोमोन्दोआव खुनु इन्टारेस्ट नङा। जेराव जिसुआ मथिनि 6:33 बुंदों, नोंसोरो सिगां इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नोंसोरो सिगां खालाम, नोंसोर बेखौ गोसो होग्रो होननानै जोंखौ बुंदों। इसोर सिगां जोंनि जिबनाव बे सोमोन्दोआ गासै सोमोन्दोनिख्रुइबो इम्परटेन्टसिन। बे सोमोन्दोखौ मेनटेन खालामनाय, मेनेज खालामनाया गासैनिख्रुइबो प्रथम प्रायरिटि। गुबुन गासैबो बे सोमोन्दोआ जोबगोन। हौवा हिन्जावनि सोमोन्दो बे जोबगोन, बिमा बिफा फिसानि सोमोन्दो बे जोबगोन। फाइनालि आल्टिमेटलि मोनसेल' सोमोन्दो थाहैगोन, नों आरो इसोरनि सोमोन्दो जोबनाय। बेल'सो थाहैगोन। बे सोमोन्दोआ नों गाबोन नोंनि जि इटारनिटि, नोंनि जि जोबनो गैयै जिबन, बेखौ नों बबेयाव हगारगोन बेखौ बुङो बे सोमोन्दोआ। नोंनि जिसुजों थानाय सोमोन्दोआ सोर सोरगोआव थांगोन, सोर नरकआव थांगोन। माब्लाबा जों प्रश्न जायो, जों माब्लाबा कुइसन खालामो, जोंबा दाबायदियाव थैयोब्ला सोरगोआवसो थांगोन ना नरकआवसो थांगोन। बेनि जों ख्रिस्ट'खौ फोथायग्रा, बाइबेलखौ फोथायग्राफोरा खुनु जोंहा सन्देह गैया, जोंहा गोनांथि गैया। बेखौ लानानै जोंहा प्रश्न गैया, उत्तरल'सो दङ। बाइबेला थोंजोङै बुंदों, जायहा जिसुखौ फोथायबाय आरो जिसुनि सेला जानानै जिसुजों गोथों सोमोन्दो लाखिनानै बेखौ मान होनानै, बेखौ खुलुमनानै, सिबिनानै, बेखौ मानिनानै थांनानै थादों, बिसोरनि थाखाय सोरगो। आरो जायफोरा बे संसाराव बे सोमोन्दोखौ प्रायरिटि होआखै, बे सोमोन्दोखौ नेग्लेक्ट खालामदों, बेखौ खुलुमनाय सिबिनायखौ नेग्लेक्ट खालामदों, खुनु जेबो सोमोन्दो गैया, बिसोरखौ बुंदों बिसोरनो नोंगौ थांगोन। बाइबेला बुंखायो। जहननि 3:7 फरायना 10खौल' फरायनानै थानो नाङा, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बेखौल' थानो नाङा। बिनि उनाव मा बुंदों बेखौ फरायनानै नायसाय। सोर सोरगोआव थांगोन, सोर नरकआव थांगोन। जायहा जिसुजों बे सोमोन्दोखौ इस्टाब्लिश खालामबाय, बेखौ इसोर होननानै मान होबाय, मानिबाय, फोथायबाय, बेखौ इसोर होननानै खुलुमो, सिबियो, बिसोरनि बाथ्रा बुंदों, बिसोरो सोरगोआव थांगोन। नाथाय जायफोरा दिनै संसाराव थानाय समाव बे इसोरखौ इम्परटेन्ट होननानै साननो रोङाखै, प्रयजन होननानै साननो रोङाखै, इसोरखौ खुलुमनांगौ, सिबिनांगौ मिथि रोङा जालांदों, बिसोरखौ बुंनो बाइबेला। जिसुआ बुंदोंमोन, आं नोंसोरखौ माब्लाबाबो सिनायफेराखै। जोङो नायनो माबायावहाय मालाखि एगयना, जों बेयाव नायनो मालाखि एगयना 2 पदखौ आं फरायनो। आङो नोंसोरखौ अनबाय। फोरबोआ बेबायदि होनदों, नाथाय नोंसोरबो बुंफैदों, नोङो जोंखौ बहा अनदों। मालाखिया जाहैबाय गोजाम बर'नि जोबथा बिजाब। बिनि उनाव मथिसो फैयोसै, माथाइसो फैयोसै। मालाखियाव इसोरा नैबेबायदि मानसिफोरजों रायज्लायदों, जाय मानसिफोरा गासैबो दंमोन, खुलुमनाय सिबिनाय दंमोन, जाय मानसिफोरा गासैनो जि धोरोमनि मावनांगौ, बे मावनांगौफोरा सोलिबायनो दंमोन, जाबायनो दंमोन। नाथाय जायफोरनि गोसोआ इसोरनि सिगाङाव आरो थिग नङामोन, जायफोरनि खुलुमनाय सिबिनाया
इसोरनि सिगाङाव गोसो सिंनिफ्राय नंगौमोन खालामनांगौहाय खालामनाय मोनसे नेचुरेल बे टाइपनि बिसोरनि खुलुमनाय सिबिनाया इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बिसोरनिया गोसोनि नंलामोन फोथायनायनिफ्राय नंलामोन इसोरखौ अननायनिफ्राय नंलामोन बेवहाय इसोरा बिसोरखौ बे खोथाखौ बुंनांगौ जादों आं नोंसोरखौ अनबाय बिसोरो बुंदों बहा अनखो जोंखौ माबोरै अनखो जोंखौ इसोरनि जि अननाय बे अननायनि सायाव प्रश्न बिथांमोना खालामबाय इसोरा बेयाव गाव माबोरै इजराइलखौ अनखो बेखौ बेयाव बुंनायखौ जों मोननो हायो आरो बे जाबाय मानि थाखाय इसोरा जे गावखौ अनबाय बे अननायखौ इजराइलखौ बुंदों मा रोखोमै बिसोरखौ अनखो बिसोरनि थाखाय मा खालामनानै बिसोरखौ अनखो बेखौ मानो हिसाब होदों बेयाव इसोरा बिसोरखौ माबोरै अनखो मा रोखोमै अनखो मानो हिसाब होदों जों माब्लाबा बिमा बिफाफोरा जों गथ'फोरनि हिसाब होयो आं नोंखौ अननानै बेखौ होबाय आं नोंखौ अननानै बैखौ होबाय आं नोंखौ अननानै बैखौ खालामबाय जों माब्लाबा हिसाब होयो हिसाब होनायनि कारना बे नङा आं बेखौ मोनफाफिननो लुबैदों बे नङा आंनि अननायखौसो बुजियो आरो बे अननायनि सोलायै आंखौ अनफाफिननो रोङो आंखौ मान होनो रोङो बेनि थाखायसो आं बेखौ हिसाब होबाय जों गिदिरफोरा जेब्ला सोरखौबा अनो सोरबा माबा मोनसे होयो अननानै सोरखौबा सहाय खालामो जों माब्लाबा हिसाब होयो नोंखौ अननानै आं नोंनि थाखाय बेखौ खालामबाय नोंखौ अननानै नोंनि थाखाय बेखौ होबाय नोंखौ अननानै बेखौ कारना बे नोंथाङा जे नों माबा मोनसे मोनफाफिननो लुबैदों बे नङा नोंनि अननायखौसो बुजि मोनो इसोरा गले गले इजराइलफोरनो बेबायदि हिसाब होदोंमोन आं नोंसोरखौ अननानै बेखौ खालामबाय आं नोंसोरखौ अननानै बेखौ खालामबाय आं नोंसोरखौ अननानै बेखौ खालामबाय मोनसेल' खारननि थाखाय इजराइलफोरा जे बे अननायखौ बुजि मोनो आरो बे अननायखौ बुजि मोननानै इसोरनि प्रति अननाय इसोरनि प्रति हनुमान इसोरनि प्रति खुलुमनाय सिबिनाय मोनसे रिभारेन्स बिसोरनि गोसोनिफ्राय जाखांफैयो बे कारननि थाखाय जेब्ला जों इसोरनि अननायखौ बुजि मोननाय नङा इसोरा जोंखौ बेसेबां अनखौ बेखौ बुजि मोननाय नङा इसोरखौ अनफाफिननो रोंनाय इसोरनि फारसे हनुमान इसोरनि फारसे गुरै गोसो जोंनियाव माब्लाबा जाखांनाय नङा भेरि इम्परटेन्ट जों इसोरनि अननायखौ बुजि मोननाय बिथांमोननि गेजेराव गासैबो जादोंमोन नाथाय बिथांमोननि जि गोसो बे गोसोआ इसोरनि सिगाङाव राइट नङामोन जोङो बुजिनानै मिथिनानै इसोरखौ जे सनमान खालामना बे सनमान खालामनाया जोंनि गोसोनिफ्राय फैनांगौ कारन इसोरा आं सायाव मा खालामदों बेखौ नाया नोंथाङा सायाव मा खालामदों बेखौ नाया नोंथांनि गोसोआव मा सोलिबाय थादों बियो बबे गोसोनिफ्राय फैदों बेखौसो इसोरा नोजोर होयो बेनिखायनो इम्परटेन्ट बाथ्राया बिसोर आं इसोरा सोर बेखौ मिथिनांगौ इसोरा आंनि थाखाय मा बेखौ आं मिथिनांगौ इसोरा आंखौ बेसेबां अनो बेखौ मिथिनांगौ आरो बेखौ मिथिनायनि गेजेरजों आंनि गोसो सिंनिफ्राय इसोरनि प्रति हनुमान इसोरनि प्रति अनफाफिननाय बियो जोंनि गेजेराव जोंहा फैनो नांगौ जोङो जोबथा बायदोसोनि फरायनानै फोजोबनायथिं फैदों नाय जोङो जेसायायाव थांबाय जेसाया जुदिও बेयाव साबातनि खोथा बुंदों खोथाया जोंनि लागैबो एखेयानो जों साबात नङा जों सानले देवबाराव जों इसोरखौ खुलुमनो सिबियो जेसाया आइजायानि 58नि 13निफ्राय आं फरायनो खोनासं जेसायानि 58नि 13निफ्राय नोङो साबातखौ खालामनो थाखाय गावनि आथिंखौ सुराब्ला आंनि गोथार दिनाव गावनि खामानिखौ नागारब्ला साबातखौ रंजानायनि दिन मुंख'ब्ला आरो फोरबोनि गोथार दिनखौ मानिजाथाव होननानै बुङोब्ला आरो नोङो गावनि इच्छा बादि थाङाब्ला गावनि खामानिखौ मावनो हास्थायाब्ला एबा गावनि उदायै बाथ्राफोरखौ सावरायाब्ला बिनो मान होयोब्ला आरो नोङो फोरबोनियाव रंजागोन आरो आङो नोंखौ पृथ्वीनि गोजौ जायगाफोरनि सा रडजों बारस'लांहोगोन नोंनि बिफा गुदि जाकबनिफ्राय नों मोननाय बाहागोनिफ्राय आङो नोंनो जाहोगोन मानोना बेखौ फोरबोआ गावनि खुगाजों रायथिखाबाय नोङो जुदि फोरबोनि दिनखौ नेवसियाब्ला बे दिनाव नोंनि खामानिफोरखौ दोनथ'नानै इसोरनो मान होनो नोङो समाय होयोब्ला इसोरखौ खुलुमनो सिबिनो नोङो सम होयोब्ला मान होयोब्ला गावनि मावनांगौखौ नोङो दोनथ'योब्ला नंबां जाबां बाथ्रा रायज्लायनानै बहाबा नोङो सम हगारालासिनो इसोरखौ मान होनो थाखाय नोङो जुदि बे दिनाव नोङो खुलुमनाय सिबिनायजों इसोरखौ मान होयोब्ला इसोरा प्रमिस खालामदों आं बोर होगोन खुलुमनाय सिबिनायाव इसोरा जथेस्थ जायो आरो इसोरा बेनि गेजेरजों जोंखौ बोर होयो बिमा बिफाफोर गले गले इसोरनि जि बाथ्रा बे बाथ्राया जोंखौ बुंदों गीतमालानि 145 पदआव जेब्ला जों फरायगोन
बेयाव बुंदों जेनेरेशन डिक्लेयर्स टु नेक्स्ट जेनेरेशन बे मोनसे फिरिया उननि फिरिनो इसोरनि खामानिफोरखौ इसोरनि मावनायफोरखौ मा खालामनांगौ फोरमायनांगौ डिक्लेयार खालामनांगौ मिथिहोलांनांगौ जेन मानसिफ्रा इसोरनि प्रति मोनसे हनुमान इसोरखौ खुलुमनो लुबैनाय सिबिनो लुबैनाय बिसोरनि गोसोनिफ्राय जाखाङो मोनसे इन्टार जेनेरेशनल जि वर्शिप दिनै जोंहा बेनि सायाव गेदेर मोनसे फरायसा दङ जोंनि गेजेरावफ्रा फुङाव गथ'फोरा फैबाय बेलासियाव जे मेन सानडे जे वर्शिप बे वर्शिपआव बिमा बिफाफोरा फैबाय बेयाव जेराव गथ'फोर गैला इन्टार जेनेरेशनल जि वर्शिप बे वर्शिपआव बिराद इम्पर्टेन्ट बहुत इम्पर्टेन्ट गथ'फोरजों बिमा बिफाजों इसोरखौ लोगोसे खुलुमनाय सिबिनाया जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट जों इसोरखौ माबोरै खुलुमदों सिबिदों इसोरखौ माबोरै बाख्नायदों बेखौ जोंनि गथ'फोरा नुनो नांगौ लोगोसे खुलुमनाय सिबिनाया इसोरनि खामानिफोरखौ इसोरनि सिगाङाव जों लोगोसे बुंनो हानांगौ इसोरा मा माफोर जोंनि गेजेरफोरावहाय जोंनि इसोरखौ खुलुमनाय सिबिनायावहाय जोंहा टेस्टिमनिफोरनि सम थानांगौ इसोरनि खामानिफोरखौ बुंनो थाखाय सोरबा गोबां लोमजादोंमोन गायाखैमोन अनेक ट्रिटमेन्ट लाबाय गायाखैमोन नाथाय गिर्जानि मानसिफोरनि आरजनि गेजेरजों बियो सोरखा जाबाय बिथाङा गिर्जायाव फैनानै हायखौ होनो मोननांगौ सम मोननांगौ आं बेबायदि जाबायमोन गालामोन मोजां नङामोन नाथाय आंखौ जेब्ला मण्डलिनि मानसिफ्रा आरजनि गेजेरजों गथायबाय आंनि थाखाय गले गले आरज खालामबाय आं सोरखा जाबाय इसोरनि खामानिखौ मिन्थिगौ बेनिखायनो जों इसोरनि खामानिफोरखौ रायज्लायनो बुंदों इसोरा जे बोलोग्रा बे जे खामानि मावनो हानाय बेबायदि जे रावबो गैया बेखौ जोंनि सावरायनायनि गेजेरजों बेखौ जोंनि खुलुमनाय सिबिनायनि गेजेरजों जोङो जेनेरेशननि उनाव जेनेरेशननो जोङो मिथिहोनो नांगौ जेराव जोंनि गथ'फोरा जोंजों लोगोसे गैफाया खुलुमनाय सिबिनायाव जों माबोरैहाय दिन्थिलांनो जेराव खुलुमनाय सिबिनायाव जों लोगोसेयानो नङा फुंनि समाव गथ'फोर फैबाय बेलासि समाव बिमा बिफाफोर सासे सानै फैबाय बेबायदि जों माबोरैहाय जानो जि इन्टार जेनेरेशनेल जि वर्शिप बेयो जोंनि गेजेराव बहुत इम्पर्टेन्ट जोंनि गथ'फोरखौ लोगोसे लानानै फैनाया जोंनि गथ'फोरजों लोगोसे इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया बिमा बिफा जानानै दिनै गथ'फोरखौ थुनहरबाय गाव बहाबा थांबाय बे रोखोमै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायखौ इसोरा बाइबेलाव बुङाखै लोगोसेयै जों इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय जों नुयो जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ नुनानै बे मान बे सन्माना जोंनि गथ'फोरनि गोसोआवबो जेन जाखाङो बेनिखायनो बहुत इम्पर्टेन्ट दिनै जानो हागौ बेयाव गोबां बिमा बिफाफोर दङ जायफोरा बेयाव इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव हाबबाय आरो बिथांमोननि गथ'फोराबो बबेबा बाहेराव गिदिंलाबायगासिनो दङ गिर्जायावबो एखे गाव फैबाय नङाबा गाव थुनहरबाय लोगोसे इसोरखौ खुलुमनाय सिबिनाय जोंनि गेजेराव बियो मा जालांदों दिनै एसे नेग्लेक्ट खालामनाय बायदि जालांदों आरो बिनि फिथाइया मोजां जानाय नङा जोंहा खम जालांबाय थादों मोनसे समाव इसोरखौ खुलुमै सिबियै गोबां मानसिफोर जोंनि गेजेराव ओंखारगोन इसोरनि गिनाया बेनोमोन जेब्ला बियो बुंदोंमोन आंनि खामानिफोरखौ रायज्लाय आंनि खामानिफोरखौ खोन्था जों बिसोर बावगारा बिसोर जे बे इसोरनि फारसे नोंसोर जोबलांनायनि उनाव जों जोबलांनायनि उनाव बिसोरहा इसोरनि प्रति मोनसे एखे सन्मान एखे खुलुमनाय एखे सिबिनाय बिसोरहा थागोन बेनिखायनो जोंनि गथ'फोरखौ लाफा गिर्जायाव फैनानै लोगोसे परियाल हिसाबै फेमिलि हिसाबै जों इसोरखौ खुलुमनाय सिबिनाया जोंनि थाखाय बहुत इम्पर्टेन्ट जों सानदों जोंनि गथ'फोरनि थाखाय गोबां मावदों दिनै न'जों नांजाबनाय स्कुल सरकारि स्कुलफोर दङ बे स्कुलफोराव फरायग्रा गथ'फोर गैलांला जों बहुत खालामदों जोंनि गथ'फोरनि थाखाय बिथांमोननि भबिष्यतनि थाखाय गोबांथार जों इनभेस्ट खालामदों थाखा फैसा खरस खालामदों नाथाय जोङो रिजाल्टखौबो नायनांगोन दिनै मा जामारदों जोंनि गथ'फोरा एसेबां खाबु मोननायनि उनावबो एसेबां मोजां स्कुलाव फरायनो मोननाय कलेजाव फरायनो मोननाय गथ'फोराबो दिनै मानो जायाखै माबा मोनसे दंबावो नामा आंनि बाइबेला बुंदों मावख्रुबनायजों थुनि जाया फोरबोनि बोरजोंसो नाङो बोसोर बिजाबाव बुंदों आंनि बाइबेला मावख्रुबनायजों थुनि जाया फोरबोनि बोरजोंसो नाङो बुंदों जों खस्थ' खालामदों जोंनि गथ'फोरखौ मोजां न'खर बानायनो गथ'फोरनि जिबन बानायनो नाथाय जेब्ला इसोरनि आशीर्बाद थानाय नङा इसोरनि आशीर्बादा माब्ला फैयो इसोरा जेब्ला जोंजों सन्तुष्ट जायो इसोरा सोरखौ आशीर्बाद होयो जायनि जिबनजों जायनि न'खरजों इसोरा सन्तुष्ट आं सानो जेब्ला जोंनि बिमा बिफाफोरा गावसोरनि गथ'फोरखौ लायै गिर्जायाव फैगोन इसोरखौ लोगोसे खुलुमगोन सिबिगोन बे इसोरा सन्तुष्ट जायालासिनो थानो हानाय नङा बे न'खरखौ बोर होआलासिनो थानो हानाय नङा बे गथ'फोरखौ बोर होआलासिनो थानो हानाय नङा आं दाखालि दानियेलमोननि खोथा बुंदोंमोन दानियेलमोना बिमा बिफा गैला एसेबां गोजानाव थांबाय अब्लाबो इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि हुदाखौ मानो नागारनो हायाखिसै 17 बोसोरनि सेंग्राफोर बिथांमोननि बिमा बिफाफोरा इसोरनि बाथ्राया थोननाय बायदि बिथांमोना मावदोंमोन लोगोसेयै गथ'फोरखौ लानानै देवबाराव साबादनि दिनावहाय सुनिबाराव बिथांमोना
मन्दिराव सिनाग'गाव बिथांमोना लोगोसे इसोरखौ खुलुमदोंमोन सिबिदोंमोन हुदा बानायनानै लाबाय बिथांमोना जोंनि आं बेरायलाबायबाय थायो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं नुबोयो बिथांमोना ना देवबार ना बुधबार ना खुनु जेबो दिन गैला इसोरखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ जेबो गैला न'निफ्राय एसे गोजान जाबाय बहाबा थांबाय दिनै इसोरखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ इसोर मान होनांगौ बिनि जेबो खुनु सानखांनो हानाय सक्तियानो गैला खारन उन्दैयाव बिमा बिफाफोरा बे गथ'फोरखौ लोगोसे लाफायै इसोरखौ खुलुमनो सिबिनो बिथांमोनखौ फोरोंबोआखिसै थिनहरबाय थांदोंबा थांदोंसै थाङाखैबा बबेबा लामायाव दंबा दंसै बे रोखोमनि इरेसपन्सिबल गथ'फोरनि जिबनाव जे मोनसे स्पिरिचुवेलिटि मोनसे फरमेसन खालामनायनि जोंहा जे दायित्व दङ प्रथम इसोरा बिमा बिफानिसो दायित्व दं जे गथ'फोरा जे इसोरखौ खुलुमनो रोङो सिबिनो रोङो बिसोरनि आत्मिक जि जिबन जि बिसोरनि जि स्पिरिचुवेल लाइफ बियो गासैनिख्रुइबो इम्परटेन्टसिन खारन जिसुआ बे एखे बाथ्राखौ बुंनायमोन मथिनि जेब्ला जोङो सल्ल' एबा 26 नायो जिसुआ बुंनायमोन ओरै होनना बुंनाय संसारनि गासैखौबो मोनजोबनानै संसारनि गासैनो हिक्खा दिक्खा थाखा फैसा न' बां गारि गुरा मोनजोबनानै जुदि जिबनानो गैया मा मुलाम्फा दं प्रायरिटि जों माखौ गोनांसिन होननानै सानदों बे संसाराव दसे सम थांनानै थागोन मोदोमखौ ना अराय सम गोथाङै थागोन आत्मानि बाथ्राखौ जिसुआ बेखौ बुंनायमोन जायफोरा संसारनिखौ गोसो होदों मोदोमनिखौ गोसो होदों जि स्पिरिचुवेलिटि आत्मिक जि जिबन बे आत्मिक जिबनखौ जायफोरा नेग्लेक्ट खालामदों जों मिथिनांगौ बिमा बिफाफोर नोंनि गथ'आ जे मोदोम दङ बेहा आत्माबो दङ बेनो आत्मानि जत्नबो नांगोन जों मिथिनांगौ बिमा बिफाफोर आंनि गथ'आ आंनि फिसाजोआ मोदोमल' नङा बेहा आत्माबो दङ मोदोमखौ आं जेसेबां जोथोन लादों बेसेबां बिनि बांसिन गोसो होनानै बेनि आत्मानि खोथा आङो सिन्था खालामनांगौ आरो बेबायदिब्ला जोङो इसोरखौ लोगोसे खुलुमनाय सिबिनाया जोंनि थाखाय बहुद इम्परटेन्ट जोंनि न'खराव इसोरनि बाथ्राफोरखौ सावरायनाया बहुद इम्परटेन्ट देवबारनि समाव जोंनि मावनो गोनां गासैखौबो दोनथ'नानै गथ'फोराथ' जों थाबायनाय लामाजोंनो थाबायगोन जों देवबाराव गेजेरजोंनो जोंनि जालांदों बिसोरबो बिदिनो जालांदों जों देवबाराव गावनि खामानि मावग्रा जालांदों सोरखौबा लोगो हमग्रा जालांदों इसोरा बेसेबां बेजार मोनो मिथिगौना साधारन मोनसे एग्जाम्पल आं फिसाजोनो मबाइल बायनानै होबाय अननानै बे मबाइलखौनो दाङै गेलेयै आंजों रायज्लायनो रोङै जालाङोब्ला आं मोजां मोनगोन बे मबाइलखौनो गेलेयै जुदि आंनि थिननायफोरखौ मावनो मानिनो सम गैयै जालाङोब्ला आं मोजां मोनगोन जोंनो होनाय इसोरनि गोबां आशीर्बादफोरा जोंखौ इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बांसिन गोसो होनो हानाय जानांगौमोन इसोरा जोंनो बेबायदि होदों जों इसोरखौ बाख्नायनो इसोरा जोंखौ बेबायदि मोनदों जों इसोरखौ खुलुमनो बे जानांगौमोन नेचारेलि बे जानांगौमोन बेयो जोंनि गोसोनिफ्राय फैनांगौमोन फैयामोन नाथाय दिनै गारि मोनदों गारिखौ लानानै इसोरखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ जेबो थाल गैला बेरायबायसो थादों इसोरा बेसेबां बेजार मोनदों इसोरा बेनो एसे फिसा बिला बेफार खालामनानै जानो बिजनेस खालामनानै जानो लामा होबाय बिद्दा होबाय दा बेफार बिजनेस खालामनो रोंनानै आरो देवबाराव इसोरखौ खुलुमनो रोंनायानो गैला फिसा बिला टिका मावनो रोंनाय इसोरा गियान आरो लामा होबाय दा टिका मावनानै आरो देवबाराव होनायानो गैला इसोरखौ खुलुमनो सिबिनो जाय इसोरा बेफोर गासै गियानखौ होदों बेफोर गासै उपायखौ होदों बे इसोरा खम बेजार मोनो जाय इसोरा बे आशीर्बादफोरखौ होदों जे आशीर्बादा जोंखौ इसोरनिफ्राय गोजानसो खालामदों खाथिसो खालामनांगौ खाथि बांसिन इसोरखौ खुलुमनो लुबैनाय सिबिनो लुबैनाय बे गोसोखौसो जोंनो होनो हानांगौमोन बुजिनानै मिथिनानै अबसे जों मिथियानो ना बुजियानो इसोरासो होदों होननानै जों साननो हाया आं रोङोखाय आंहा दङखाय आं हानायखाय बे गोसोआ थाबाथ' जों आरो इसोरनि सिगाङाव माब्लाबो जों बोरैबो जानो हानाय नङा मान होनो हानाय नङा जोंहा जि दङ बे गासैबो इसोरानो होनाय बेखौ लानानै इसोरनि सिगाङाव जों बेसेबां गुरै जानो हानांगौ बेखौ बेसेबां जों मान होनो हानांगौ अनजाग्राफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा नोंथांमोन इसोरनि दिन बियो इसोरखौ मान होनायनि दिन इसोरखौ खुलुमनायनि दिन इसोरखौ सिबिनायनि दिन फोरबोनि दिन होननानै बुंनो रोङोब्ला आंनि नङा बियो होननानैबो मिथियो देवबारा आंनि नङा आंनि जि सुनायनि दिन नङा आंनि न' फोसाबनायनि दिन नङा आंनि बेफार बिजनेसनि लिंक खालामनायनि कन्टेक्ट खालामनायनि सम नङा आंनि बबेबा साइडआव आंनि टिकानि बबेबा साइडआव थांनानै समय हगारनायनि दिन नङा बेयो फोरबोनि दिन आंनो 6 दिन होखाबाय इसोराव मोनो
आं बे 6 दिनाव आंनि बेक्ति खामानिखौ मावनो हायो देवबाराव ख्रिस्ट'खौ खुलुमनाय सिबिनायनि दिन आं खनसे मिज'रामाव थांदोंमोन आरो हरखाबै मानोबा आङो देवबार दिनावहाय एयारपर्टसिम फैनो गोनां जाबाय टेक्सि ड्राइभार नागिरनानै मोनाखै आङो टेक्सि ड्राइभार नागिरनानै मोनाखै लामायाव ओंखाम जानो दखान नागिरनानै मोनाखै मिज'रामाव सालाया टेक्सि ड्राइभारफोरा रावबो सालाया दखान होआ दखानिफोरा देवबाराव फोरबोनि दिन बियो बेपार बिजनेसनि दिन नङा फोरबोनि दिन बियो आंनि माबा मोनसे गावनि बेक्तिनि खामानि मावनायनि दिन नङा सनमान खालामदों इसोरा सनमान खालामबाय मिज'रामखौ माबोरै सनमान खालामदों इण्डियानि गेजेरावनो प्रथम नङाबा द्वितीय बिथांमोना थायो फार्स्ट नङाबा सेकेन्ड लिटारेसिनि माबायावहाय इसोरा आं मोनसे खोथा बुंबाय थादों दाख्लैनिफ्राय जेब्ला जों इसोरखौ मान होगोन इसोरा जोंखौ मान होगोन You honor God, God honors you. That is a very simple biblical principle. You honor God, God honors you. You dishonor God, and you see what happens in your life. Nang isa'ko man kalam, जों इसेबां मोजां खाबु मोनदों जोंनि गथ'फोरा अब्लाबो मानो जेबो जायाखै इसोरखौ मान होनायानो गियाननि गुदि बाइबेला बेखौसो बुङो फोरोंगोननि बिमा बिफाखौ इसोरखौ मान होनो फोरोंगोन ने देवबारा फुजायाव लानानै थां लोगोसे खुलुम लोगोसे सिबि इसोरनो हमयबो जाय इसोरा गोदै हमय नोंनो होदों सानसेबो नङा 2 घन्टा फुङाव 2 घन्टा बेलासियाव 2 घन्टा बेखौबो होनो हाया इसेबां अग्रितज्ञ इसेबां आनसेटिसफाइड माब्रै जागोन जिरायनो जोंनि गासै खामानिखौ दोनथ'नानै देवबारखौ जोङो फोरबोनि दिनखौ इसोरखौ मान होनो इसोरखौ खुलुमनो सिबिनो जों सम इसोरा सन्तुष्ट जागोन इसोरा बोर होगोन बे बोरनि गेजेरजों नोंसोरो जौगागोन दावगागोन